खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 24 दिसेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, खैफोद साग्लोबनो हागौ। गोबां दुखु खस्थ' सैनांगोन। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। बृष राशि, थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। हारसिंनो थानो मोजां मोनगोन। मिथुन राशि, गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। गोहैलो आखुजों जाफुंसार जानो हानाय नङा। कर्कट राशि, नाजाथाबनायनि गाहाम फिथाइखौ मोनफुंनो हागोन। बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। ओनसोलाव बयजोंबो सिनायजागोन। सिंह राशि, साना बायदि गोमोथाव जाथायजों बुंफबनाय जागोन। मोजां हाबा मावनायनि गाहाम फिथाइ मोननाय नङा। कन्या राशि, मावनो लानाय हाबाफोराव हेंथा मोनगोन। साहस गैयै जागोन। लोगोफोरनि मदद लानाया गोहो होगोन। तुला राशि, साना खाबु गोनां। बेसेन गोसा मुवा बेसाद आखाइयाव फैगोन। रांनि आंखाल जोबस्रांगोन। वृश्चिक राशि, साख्रिनि रादाब खोनानो मोनगोन। न'खरनि थासारिया साबस्रांगोन। बिमा बिफाखौ सुखु होनो हागोन। धनु राशि, लोगोफोरजों गोजानाव दावबायनो मोनगोन। मोजां गाज्रि रायज्लायनो खाबु मोनगोन। सोमोन्दोफोरा गोरासिन जागोन। मकर राशि, गावनि गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन। सुबुंफोरजों सोंखारि जानाय जागोन। साना गाहामै बारनाय नङा। कुम्भ राशि, न'खर गोजोननि थाखाय फुजा होनांगोन। दुखुथिया सुबुंनो दान होयोब्ला गाहाम जागोन। मीन राशि, थांखि लानायाव देरहासार जागोन। गावनि सायाव फोथायनाय बांसिनगोन। गोसोआ बोलो मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।